Hello guys, welcome back to my Pitangki Vlog channel. And दिनैनि दिनावहाय आरोबाव मोनसे गाम्बारि दंफां हानायनि नायहैनो नागिरदों। बेयावहाय आयंनि फिसाला बिथाङा गाम्बारि दंफां हाफायदों, थखथा बानायदों, मेसिनजों माबायदि हायो नायहैनो नागिरदों। नोंसोरबो नायलांबाय थालानो जाबाय, नोंसोरनो दिन्थिलांनाय जासि। दोस्तों, आप लोग को एक वीडियो दिखाने जा रहा हूँ। उधर में हमारा गाँव वालों ने एक पेड़ को काट के एक पत्ता निकल रहा है। सुना है कि उधर में एक घर के अंदर में कुछ धान रखने के लिए, जमा करने के लिए इसको बनाएंगे। सो दोस्तों, गाँव वालों ने कैसे काम करता है इसको आप लोग को मैं दिखाने जा रहा हूँ। मेरा साथ बने रहो और नया नया वीडियो देखो और मेरा वीडियो को सपोर्ट करें। सो दोस्तों, अभी ये वीडियो आप लोग को दिखाने के लिए मैं शुरू कर रहा हूँ। चलो दोस्तों, हम वीडियो शुरू करते हैं। नायदो नै दंफाङा हाफायखांबायबो, बनबो मोनबावबाय। दंफां हाफायखांनानै गाम्बारि दंफां बियो माने मा बानायगोन होनदों फिरस? बाख्रि, माइ दोनग्रा बाख्रि बानायगोन। माइ दोननोहाय जायगा गैले जाहैदों। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। औ, नायलांबाय थाब्लानो जाबाय। गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननो दिन्थिबाय थानाय जागोन। इलायनै माखासे हाखांबाय। जों बयबो मिथिखागौ सिगांनि दिनावहाय नै बेफोरबायदि दंफां हाखावनोब्ला सानसे नांगौमोन, नंगौना नङा न? सानसे नांगौमोन। नाथाय दानि दिनावहाय बेबायदि बाथामखौहाय 15-20 मिनिटावनो दंफां फुथ्रासेखौहाय बख'जोबसै। 5 मिनिटावहाय 1 पाता। गिलिरबो माथो गिसिनानो। नै हानायखौबो नुगोन, आं हानायखौ दिन्थिलांनोसै नोंथांमोननोहाय। एसेबां खस्थ' गैला आरोना मेचिन बायना लायोब्ला। मेचिननि दामा बारा नङा, जिखिजाया 35-40 हाजार बायलाय हनै मेचिना बेयावनो दंखायो। दा हानायखौ नायब्लानो जाबाय। हावा बिराद मेचिनानै पेट्रलनि मेचिन 450 हानो हायोनो दंफां गिदिरब्ला 1 लिटारावहाय ना। 35,000-40 हाजार लायो। खामायनोबो हायो जाहैबाय बे मेचिनजोंहाय थायोब्लाना आरामसे। नोंनि मेचिना? मेचिनाबो इनिसो नै। ए नोंनि? ए मेचिन मालिकआ नै बेनो नै। औ, खामायो दा फंबाय? खामायो खामायनायालाय बिराद मोजां खामायो। आइडियायावहाय माने 35,000खौहाय सप्तासे बा सप्तानैसोजोंहाय बोखांफिननो हागोन आरो बायनानै लायोब्ला। मोजाङानो खामानियानो। सोरबाफोर जुदि बायनो गोसोब्ला बायनानै लानो हागोन। आरो नै हानांगौ माबाफोर दंफांफोर हानांगौ दङब्ला फंबायनाव सोंना लादो। नै मा बुङो बुंदो दे। दंफां सोनावाबो हानांगौ दंब्ला लिंहरनो हागोन हानोहाय। सोरनिबाफोर दङब्ला न'फ्राव माबाफोर हानांगौ दङब्ला लिंहरनो हागोन आरो जों हाना हैगोन। जुदि कन्टेक्ट नाम्बारफोर नांगौब्लालाय कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होनो हागोन। नाम्बारखौ गोसोआव गैयाना।
कन्टेक्ट नाम्बारा गोसोआव गैलैनो मानसिखौ नायनानै लाब्लानो जाबाय गामिनि एरियानि मानसिफोरा सिनायखागोन ना नै बेलाय नै सिनायखागोन बेनिखायनो भिडिअ हगारना होनायसै आङो चिरां जिल्लानि आरोना बिटिआर चिरांनि मानसिया अब्ला भिडिअखौहाय दसेनि उनावहाय दोनथ'नाय जासिगोन मोनसे भिडिअ दिन्थिबावनाय जागोन नोंथांमोननोहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय हानो स्टार्ट खालामबावबाय